लामसोगो सियार टिभि नाय तंनाय खाबार नेता हते बो सं आंध्रने लगे तंग कलेन टिपुरासा आं तिनि फाइ सबायजाक जलाइबारि ब्लक आन्डार MLA पारागो जों साइमानो जे जोंनि कायसा त्रिपुरा जोंनि जे 19 दफा त्रिपुरा 26 सिङा कायसा त्रिपुरा जाति बा त्रिपुरा दफा होननाय जों साइमानो अ दफा थिक तिरनि सालो जेंजामाने तिनि बाय 25 इयार्स एबा 25 इयार कामाने यागलो कायसा तिनि शिल्पा जुबली जे शिल्पा जुबली ओ शिल्पा जुबली कासिनि त्रिपुरा जे त्रिपुरा सुइनायनि बिसिंतै जोंनि जों नुयो जे 19 दफा त्रिपुरा सानि बिसिङै काबांमा दफा दङ जोंनि जमातिया हान्दी देबरमा हान्दी तै पदरे पद जों नुयो जे आबायकेबो जोंनि कायसा त्रिपुरा सोलोंनाय बोथोब हैनाय बा त्रिपुरा ससाइटिनि अंगै कायसा टिसिबिनि बुखाक्तै जों नुयो मानो जे 25 यागलो 25 तिरनि सालबाय 25 कामाने यागलो कायसा शिल्पा जुबली होननाय कटोर कायसा सालनि बागै 23 24 ओ सालनि बागै जलाइबारि MLA पारा रों थंनो खलागो तिनि कायसा हहम दोहम खलायै शिल्पा जुबली पलायजाने थाइन दङ कायसा त्रिपुरा सोलोंनाय बोथोमनि बखाक्तै जोंरो फाइनो फायखा काबांमा हास्तेनि लोकरक जत हास्तेनि लोकरक हहम दोहम खलायै जोंनि जे सिरिसिटिनि कानमुं चुमुंरनो लागै पलायजाने होनाय फायलायजाक जों नय माखा काबांमा हास्तेनि लोकरक फायसबायजाक जोंनि जे 19 दफानि त्रिपुरा सरक एरो साने थांखा आंखे बेसिक खलायै जोंनि जे त्रिपुरा सा सुइनाय बा त्रिपुरा सुइनाय जोंनि कम्युनिटी रक जे दफा रक तिनि बरनि बाय तिनि कायसा काहाम हिस्टोरिकल बा होनाय साइमानो जे तिनि साला जे चेंजांमानि त्रिपुरा दफा बा त्रिपुरा सोरनाय होनाय तिनि बाय 25 कामानि यागलो तिनि कायसा शिल्पा जुबली ओ शिल्पा जुबलीनि बिसिंते काबां मासिनि हास्तिनि लोकरक फायसबायजाक जोंनि त्रिपुरा सरकनि बिसिंगो हहम दहम खलायै तिनिनि साला तंथलायजाक जों अर फायै नुफायखा जोंनि काबांमा नारवाय रकबो हास्तेनि जे तिनि त्रिपुरा हास्तेनि मिनिस्टार MLA रक फायसबायजाक जों तेबो नुइमाखा जे अर जे त्रिपुरा हदानि बिसिंतै जोंनि जे काबांमा जे तिनि नारन रक जोंनि जे पुवां रक फायै जोंनि जे रुवाजरक फायै मानजा फायजाक तै साराबसानि यागलो बरनि ओ तिनिनि जे MLA पारा स्कुल गारानो जे शिल्पा जुबली सेंसाजां माने त्रिपुरा सुरनाय बोथोरनि बेखाक्तै तै साराबसानि यागलो जों नुइमानाय जे काबांमा हहम दहम खलायै जोंनि जे कारमुं चुमुं जोंनि सिरिसिटि बाय जे गोदालजा आबोत्रना तैयै बरक मासामुं तंनाय रासामुं तंनाय जों तेबो तिनिनि जे पान्डा अकरा बा पान्डाना तुइदुलनाय जों बरनि खक्तबे खानानाय नरं नुइ माखा जोंनि जे काबांमा रोंसोरनाय बोथोमनि अंगै फायसबायजाक कलेज स्टुडेन्ट रक जुरा जोंनि हास्तिनि लोकरक जोंनि त्रिपुरा सरक जे त्रिपुरा सुइनाय रक काबांमा जुरा कलेजनि फायसबायजाक नरं नुइ माखाना तै जों अर यांगो जे VIP आरबो जों नुइ मानो काबांमा जोंनि जे त्रिपुरा सोलोंनाय त्रिपुरा सुइनाय बोथोमनि जे काबांमा जोंनि मिनिस्टारक दंनाय जोंनि जे MLA रक दंनाय जोंनि जे LP सारक दंनाय फायसबायजाक तै साराबसानि यागलो बरनि तिनिनि जे शिल्पा जुबली आबोनो चेंसारिनाय जों खानालायनाय आबो बाय बोसक जोंनि त्रिपुरा सुइनायनि बिसिंतै बोसक जरतै नांगौ माने जों आबोनो खानालायनाय फादि स्टप बायदि